2025 गोदान बोसोरा जोंनि थाखाय क'क्राझारबासि बिटिआरबासिनि थाखाय आरो सारा आसामनि थाखायनो जोबोद मोनसे गोजोनथाव खौरां। बेयो जोंनि थाखाय मोनसे मा होनगोन बेखौ जोंनि थाखाय मोनसे मोजां मोनसे रादाब जे क'क्राझार FM रेडिअ'आ नोङो 100 वाटजों सोलिबाय थादोंमोन। दा बेखौ 10 किल'वाट बेखौ ट्रेन्समिटारनि जे गोहो बेखौ बारायनानै एरियेलि 70 किल'मिटार 70 किल'मिटार जानथाइसिम फोसावनो हानाय मोनसे राहा दिनैहाय भारतनि रेल आरो इनफरमेसन ब्रडकास्टिं मिनिस्टार बिथां अश्विनी वैष्णव बिथाङा फैनानै गुवाहाटीयाव आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, आसामनि रायजोपाल आचार्य बिथांनि नुजाथिनायाव दिनैहाय बेखौ बेखेवनानै होबाय। बेयो जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा, मानोना क'क्राझारनि जोंनि दूरदर्शन आरो आकाशबाणी बेखौ बे दाबि हिसाबै जोंहा थांनाय बड'फानि सोमावसारनायाव जे एबसुनि 92 चार्टार अफ डिमान्ड बेयावबो बे दंमोन। आरो बेबायदियैनो गेजेराव रेडिअ'नि जि गोनांथि बियो गैया जादों। ओरैहाय FM हिसाबै बेखौ रिभाइभ खालामफिननायनि थाखाय जे ट्रेन्समिटारनि गोहोखौ बारायनो थाखाय जे राहा लाबाय आरो बेखौ बेखेवनानै होबाय, बेयो जोंनि थाखाय गोग्गाथाव। बेनि गेजेरजों जोङो जोंनि राव थुनलाइ हारिमुजों लोगोसे बे ओनसोलनि गासै बिथिं जौगासारनाय सरकारि बेसरकारि भाबै बे बिथिंफोरखौ जोङो फोसावनो थाखाय खाबु मोनसिगोन। आरो बेजों हारिनि राव थुनलाइ बे ओनसोलनि गासैबो बिथिंखौ फोसावनाय, फुवारनाय, फेहेरनाय, जौगाहोनाय, खौरां मोनहोनाय बे जिनिसा बे सुबिदाया जासिगोन। बिनि थाखायनो आङो मानगोनां मन्थ्रि बिथांनिसिम आंनि गोसो गोरबोनि गाहाम हामलायनाय जासिबाय, साबायखर जासिबाय। नरेन्द्र मदि बिथांनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि साबायखर जासिहरदों। बियो जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव आरो बेखौ जोङो बिनि जिखिनि लाभालाब बेखौ जोंहा जोबोद मोजाङैनो बाहायनांगौ दङ होनना आं सानो। पार्लियामेन्टआव बाथ्रा बुंदों, बिनि सायाव माबायदि नोंथाङा रल लादों? जोङो रायजोसभानि MP बिथाङा आंनिफ्राय बोसोरनै सिगाङावनो जिथु लकसभायाव पार्लियामेन्टआव थांदों आरो बिथाङा गावनि फारसेनिफ्राय बे कुइसनबो खालामदों, रिटेन एन्सारबो मोनदों जे बेखौ FM-नि जि बाथ्रा, दा जिथु रेडिअ'आ सोलिला FM-खौ बेखौ रिभाइभ खालामफिननाय जाथों, बे बाथ्रा बायदियैनो रिन'भेसन जादों आरो बिनि गोहोखौ दिनैहाय बारायफिननाय जाबाय। आरो आंबो दाखालि नभेम्बर दानाव आं बे रेडिअ' सेन्टाराव फैदोंमोन, फैनानै बाथ्राफोरखौ मोनथिनानै लादों मोजाङै। आरो बेबायदियैनो आङो रेल मिनिस्टारनो आङो लिरनानै होदों। आंना आसाया ओरैमोन जे रेल मिनिस्टारा गावबाव फैनानै क'क्राझारावनो फैनानै जाहाथे बेखौ बेखेवफैयो, बेखौ आङो मिजिं खालामदोंमोन। नाथाय सरकारि भाबै गोबां हाबाफारिफोर थायो। दिनै गुवाहाटीनिफ्राय सेन्ट्रेलि सारा आसामाव रेल बा गुबुन गुबुन जेफोर बिथांखिफोर बेखौ बेखेवनानै होबाय। थ' जोंनि नाजानाया बेनो जे जिथु जोंहा बेयाव दूरदर्शन केन्द्रबो दंमोन, दूरदर्शन केन्द्रखौ सरकारि माखासे पलिसिफोर थायो, बे पलिसिनि गेजेरजों दा बोखांथ'नानै लांदों। नाथाय जों डिमान्डखौ गाराखै, जोंनो बे दूरदर्शन केन्द्रखौबो जोंनो नांगौ। मानोना दिनैहाय बे टिभि मिडियाया ओरैबायदि मोनसे स्ट्रं, जायजों जोङो जोंनि राव थुनलाइ हारिमु, जोंनि दोरों गासैखौबो मोसानाय मुसुरनायनिफ्राय लानानै आसार खान्थिनिफ्राय लानानै जोंनि रांखान्थि राजखान्थि गासैबो बिथिंखौ दिनै नोङो नैबे टिभिनि गेजेरजों मेगनजों नुनाय, खोमाजों खोनानाय, बेयाव गोबां फाराग थायो। जेखौ जों मेगनजोंबो नुथारो, खोनाजोंबो खोनासंनो मोनो, बेयाव जों मानसिखौ जोङो एवेयार खालामनो हायो, सोलोंहोनो हायो, फोरोंनो हायो। ओंखायनो नैबे बिथिंखौ जोंहा नांथारगोन आरो बेखौ जोङो मालाबाबो गाराखै, गारनायनि खोथा गैया। बेखायनो टिभि सेन्टार बा दूरदर्शन केन्द्रआबो जाहाथे मोनफुंनो हायो, बिनि थाखाय जों नाजाबाय थागोन। माने ट्रेन लाखिनाय लाखियै बे जिनिसा जोंनि क'क्राझारल' नङा बा आसामल' नङा। दा थांनाय नभेम्बर दाननि जि मोनसे सेसन जादोंमोन, बे सेसनाव सारा इण्डियानि MPफ्रानो एखे रोखोम प्रब्लेमखौनो बिथांमोना बुंदों। मानोना पस्ट कभिड बिनि उनाव ट्रेन स्टेसनफ्राव ट्रेन लाखियैया जेरावबो जादों। बेखायनो बयबो बेखौ डिमान्ड खालामदों आरो आंनि फारसेनिफ्रायबो आं बेखौ आंनि मेइडेन स्पेसाव आं बेखौ बुंदों। आरो बेबायदियैनो दिनैहाय भारत सरकार बेखौ हाबा मावबाय थादों, डिसिसन लाबाय थादों। ओमफ्राय रेलनिया मोनसे नियम दङनो जे जुलाइ 1 थारिखनिफ्राय बिथांमोननि गोदान शेड्युल जायो, रेल बहा लाखिगोन लाखिया।
दा दिनै जाहैबाय जोंहा जानुवारि, दा बेखायनो जुलाइसिम थांनांगौ जायोबा जों आरोबाव 6 मास बा 5 मास जों नेनांगोन, दानबा जों नेनांगौ दं। दा बिनि गेजेराव जों इनसिस्ट खालामबाय थादों जे जोंनि ट्रेनफ्रा बोरै लाखिजाया। बेनि अनगायैबो गोबां जायगायाव जोंहा ROB नांगौ, गोबां जायगायाव बे जोङो गसाइगाव श्रीरामपुरनिफ्राय लानानै जोङो ओरैहाय क'क्राझार समस्ति बा आसामावनो गोबां ROB नांगौ। दा आंनि समस्तिनि सिंनिखौ, क'क्राझारनि सिंनिखौ बहा नांगौ बेखौ आं अलरेडि लिरनानै होबाय। ट्रेन स्टेसना बहा मा ट्रेना लाखिनांगौ, बहा गोदानै लाखिबावनांगौ, बेखौ आङो लकेल जोंनि सानसुमैफोरजों सावरायलायनानैनो बिथांमोननि मेम'रेन्डामनि गेजेरजोंनो बेखौ कालेक्ट खालामनानै अलरेडि गासैखौबो डिटेल्स आङो लिरनानै होबाय मिनिस्टार बिथांनो। निस्सय जोङो दसे समयथ' नेथ'नांगोन, बिथांमोना बे प्रसेसखौ खालामबाय थादों होनदों। दा माया फैया बेखौ जों नायनांगौ थाबाय जेब्लासिम डिक्लेयार जाया। दा आङो निस्सय बिनि सायाव आरोबाव गोथौयै हाबनानै जोंनिया हाबखोना हाबदिया, सिगांनिया आरो गोदानै मा होनो नागिरदों, बे बुस्थुखौबो निस्सय खबर लाबाय थागोन आरो बेबायदि जोङो जोंनि मोननांगौखौ जों बिनानै लागोन।